खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फरायसाफोरनि बिमा बिफा आरो रायजो राजाफ्रा सासे फोरोंगिरिनि सायाव गाग्लोबदों फोरोंगिरि मन्टु कुमार मेधिनि सायाव गाग्लोबनाय जाथाय जादों रागा जोंनाय रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि बिमा बिफाया सेन्देलजोंबो गाग्लोबदों फोरोंगिरिनि सायाव नलबारिनि बरखेत्रियाव थानाय गंसे बड' एमइ स्कुलनि फोरोंगिरि मन्टु कुमार मेधिनि सायावनो गाग्लोबनाय जाथाया जादों रायजो राजाफ्रा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला आखल आखुआ मोजां नङैनि थाखायनो फोरोंगिरि मन्टु कुमार मेधिया गाग्लोबजादों जौ लोंनानै फरायसालियाव फैयो बेनि उनाव फरायसुला आरो फरायसुलिफोरजों गाज्रि आखु बाहायफैयो बेखौ रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि नखरनिफ्रा नोजोर होबोगासिनो दंखायोमोन होननानैबो फोरमायथिदों आरो गाग्लोबनाय जाथाय जानाय सानखालिबो थाखो 7 आरो थाखो 8 नि फरायसुलिफोरखौ माबा माबि जाहोनो होननानै बरखायनानै गंसे न'आव लानानै थांदोंमोन बेखौ खौरां मोननायनि उनावनो सांग्रां रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि नखरनिफ्रा फोरोंगिरिखौ होसोलांदों बेयावनो रागा जोंनाय बिथांमोनहा फोरोंगिरि मन्टु कुमार मेधिखौ गाग्लोबदों जाथायखौ लानानै पुलिसनोबो खौरां हरनाय जादोंमोन आरो पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों दुथां फोरोंगिरिनि हेंथा आयेननि राहा लानो थाखायबो दाबि खालामदों रायजो राजाफोरा फरायसुलिफोरखौ जाहोनायनि मुङाव बुरखायनानै लांनायजों लोगोसे गाज्रि खामानिबो मावनो हागौनि सन्देह खालामनानैनो रागा जोंनाय रायजो राजाफोर आरो फरायसुलिफोरनि नखरनिफोरा फोरोंगिरिनि सायाव गाग्लोबदों होननानैबो फोरमायथिदों हाग्रा बिफाननि मावथिनि सायाव गाग्लोबनाय खौरांखौ नोंथांमोनहा गोबां खेब खोनाबाय जानो हागौ नाथाय बे खेबाव हान्थामेला बिफाननि बिबानगिरिखौ गाग्लोबदों बाक्सानि खावखुसियाव गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय जादों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुबुन साननि बायदियैनो चेक पइन्टआव सिग्रोमदोंमोन बेयावनो गंसे गारि फैनायखौ सिगनेल होनायाव गारिया लाखियाखै बेयावनो आयेन बेरेखा दंफां लांनायनि सन्देह खालामनानै गारिनि उन उन थांदोंमोन गारिनि नाम्बारखौ जाहाथे सावगारि सेबखांनो हायो आरो गारिनि हेंथा एफआइआर होनो हायो बेनि थाखायनो गारिनि उन उन थांनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों बेयावनो फ्लाइउड फेक्टरिनिफ्राय गोबां मानसि ओंखारबोनानै गारिखौ बेंखनफैदों आरो गारिनि सायाव गाग्लोबनायजों लोगोसे एनफर्समेन्ट चेकार चन्दन ब्रह्मनि सायावबो गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों जायजों इसि चन्दन ब्रह्मआ जानजि आथिं आरो आखायाव जोखोम जानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों गोब्राब जोखोम जानायनि थाखाय बिथांखौ गुवाहाटीनि आमिनगावआव थानाय नारायण हस्पिटालावबो थिसननो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों हान्थामेला बिफाननिफ्राय मैया 21 फेब्रुवारिमोन रन्जन दैमारि बिथांनि 64थि गोथार जोनोम सानमोन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बानजायनायाव रन्जन दैमारिनि गोथार जोनोम सानखौ दाब दाब जायगायावनो फालिदों जेरै सनितपुर जिल्लायावबो फालिदों चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजआवबो फालिदों उदालगुरि जिल्लानि हरिसिङायावबो गाजा गोमजायै फालिदों रन्जन दैमारिखौ थारैनो उदां खालामनो थाखाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफ्रा जाहाथे खामानिखौ मावो आरो समाजनि खामानि मावनो जाहाथे खाबु होयो बेनि थाखाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदों दि सोरखारा गोसो जायोब्ला सानसेयावनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनानै लाबोनो हायो बेखौ गासैबो रायजो राजाफोरानो मिथिगौ जेरावनाखि आल्फानिया गोरोबथा जानायनि सिगांनो सागानगिरिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जाजोबदों 2004 मायथाइयाव आल्फानि दैदेननायाव गेदेर बमा बेरनाय जाथाय जादोंमोनब्लाबो बेफोर केसनिफ्राय रेहाय मोनजोबनो हादों आल्फानि दैदेनगिरिफ्रा नाथाय जोंनि रन्जन दैमारिनि बेलायाव बेबायदि जायाखै जारिमिनाव जाफुदैयासो रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरजों जादों आरो बेफोर गासैबो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो जानो मोन्दों होननानैबो फोरमायथियो लोगोसे बुंथिबावदि सम आरो थासारिखौ नायनानै रन्जन दैमारिखौ लानानै दाम दर खालामनानैसो जानो हागौ उदां खालामगोन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बानजायनायाव रन्जन दैमारिनि 64थि जोनोम सान फालिनायाव नुजाथिहैदों बिक्रम दैमारियाबो आरो रन्जन दैमारि बिथांखौ लानानै सुजुनाय मेथाइखौ बिथाङा रोजाबदों बिथाङाबो फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि सिगां रन्जन दैमारिखौ उदां खालामदोंमोन आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारिया उदां जाबाय होननानै मन्त्रि अरखाव ब्रह्मआ लाख लाख रायजो राजानि गेजेराव बिबुंथि लाखिदोंमोन नाथाय बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनावनो रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव सोनानै दोनफिनदों होननानै बुंथियो आरो बुंथिबावो दि सुबुङा जेसेबांखि भिआइपि बा गेदेर दायनिगिरियानो जाथों मानो जेल बा सेन्ट्रेल जेलाव दोननाय जायो नाथाय रन्जन दैमारिखौ 10 एपिबिएनआवसो बन्दी खालामनानै दोनदों जोबथेसालियाव जोबनानै दोनाखै बेजोंनो मिथियो बिथांनिया जेबो दाय गैया नाथाय बिथांखौ बन्दी खालामनानै दोनदों आरो बेयाव गेदेर रहस्य दङ होननानैबो फोरमायथिबावो बिक्रम दैमारिया क'क्राझार जिल्लायाव फिन मानसि बुथारनाय जाथाय हरनि समावनो गोदोना हास'नानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय जादों दायनिनि सन्देह खालामनानै बुथारनायनि अजद सिखांदों दायना बा दायनिनि सन्देहआव सोरखौबा
साजा होयोब्ला बेयो आयेननि हेंथा आरो दायनिनि सन्देह खालामनानै साजा होनायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो आयेननि साजाबो मोनबोदों खायफाखौ जिउ जोबजासे जेल जानायनि साजाबो फोसावदों नाथाय अब्लाबो दायनानि सन्देह खालामनानै मानसि बुथारनायनिफ्राय जानगाराव थायाखै माखासे सुबुंफोरा फिन क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सासे आइजोखौ गोदोना दानस'नानै बुथारदों आइजोनि मुङा माइनाव हाजदा गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सतियापुर ओनसोलनि पाहारपुर गामियाव गंसे न'आव हारसिङैनो थायोमोन माइनाव हाजदाया नाथाय हरनि समाव सोरबा सुबुङा बुथारलांदों बिथांखौ फुंनि समावसो थैनाय हालोदाव माइनाव हाजदाखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो नुनाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों होननानै फोरमायथिदों नाथाय सोर सुबुङा बुथारलांखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानैबो मिथिहोदों जायनाखि बैसो जानाय आइजो माइनाव हाजदाखौ गामिनि सुबुंफोरा दायनिनि सन्देह खालामोमोन बेनिखायनो दायनिनि सन्देहआवनो सोरबा गोदोना हास'नानै बुथारलांदों जानो हागौ होननानैबो सन्देह जानायखौ फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा प्रमद बर'आ बिटिसि ओनसोलनि भटखौ बिजेपिनो फाननो थाखाय साखाफारा दरं उदालगुरि लकसभा बियाबाव इउपिपिएलआ बिसायख'थि गेलेनोबो साहस गैला बे गोख्रों बिबुंथिखौ होदों बिपिएफ दोलोनिफ्राय लकसभा बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो दोलोआनो साखाफारा जादों बिसायख'थिखौ लानानै बिजेपि इउपिपिएल दोलोआ गावसोरखौ सांग्रां खालामनाय बायदियैनो बिपिएफ दोलोआबो सांग्रां जादों 38 नं भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि बानजायनायाव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि खुंदों जेराव रिहन दैमारि रबिनसन दैमारि बिथांमोनहाबो बाहागो लादों इउपिपिएल दोलोनि सायाव रायजो राजाफ्रा रागा जोंनाय दं जायनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिपिएफ दोलोनिफ्राय लोगोसे बुंथिबावदों दि प्रमद बर'आ एबसुनि दैदेनगिरि थानाय समाव जेरैबायदिमोन बेनि उल्था आखु दिन्थिफैदों राजखान्थियाव फैनानै बिथाङा हारि राननाय आरो सुबुं राननायनि राजखान्थि खालामफैदों जेरावनाखि नखर नखर साख्रि होगोन होननानै बिथाङा बुंथिदोंमोन आरो बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायगोन होननानैबो बुंथिदोंमोन नाथाय दिनै लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै आरो बिटिसिखौ बेपारिलेण्डसो बानायदों होननानैबो बुंथियो बेनिखायनो बिथाङा लाइमोनफोर आरो रायजो राजाफोरनाव निमाहा बिनो नांगौ होननानैबो बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय आरो बुंथिबावोदि बिटिसिनि गोहोखौ लानानै बेफारसो खालामदों उदालगुरि दरं लकसभा बियाबखौ जोंसो मोननो नांगौमोन बिटिसिनि ओनसोलखौ लानानैनो बिटिसियावनो उदालगुरि बियाब जानांगौ होननानै रायजो राजाफ्रा गोबां आन्दोलन खालामदोंमोन नाथाय बिथाङा गोसो होआखै आरो बिथांनि लोरबांथिनि थाखायनो बिटिसिनि बियाबफोरखौ लानानै उदालगुरि एमपि बियाबखौबो मोननो हायासै आरो दरं उदालगुरि बियाबावबो इउपिपिएलनि बिजाथि होनानै बिसायख'थि गेलेनो बिथांनाव साहस गैला जायनि थाखाय इउपिपिएलनि बिजाथि गैया बिटिसि ओनसोलनि भटखौ बिथाङा बिजेपिनो फाननो थाखाय साखाफारा जाबाय होननानैबो फोरमायथियो बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव रागा जोंनाय दं होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय लोगोसे बुंथिबावोदि दिनैनि थासारिया थिनो प्रमद बर'नि सिङाव थायोब्ला बिटिसिआ जोबस्रांगोन बिटिसिनि गोहोआ जोबखाबायानो आद्रा थानाय गोहोआबो जोबनायनि लामायाव बेनिखायनो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै बुंथियो बेनि अनगायैबो बुंथिबावोदि बिपिएफ सोरखारनि समनि थिकादारफोरनोबो बिल होआखै जेरावनाखि 11 बोसोर एबसुनि आन्दलनाव बिथांमोननिफ्रायनो जौखोन्दो लादोंमोन नाथाय बिथांमोननो बिल होयैया बेयो मोनसे इनाय खामानि जादों आरो प्रमद बर'नि नीति मोजां नङैनि थाखायनो बिथांनि सिङाव थानाय माखासे एमसिएलएफोरा जाहाथा बखियो लागाम गैया बेफोरखौबो बिथाङा सामलायनो रोङाखै होननानै बुंथिबावो खारनायनि खौरां मैयाबो खारनायनि खौरां दिनैबो खारनायनि खौरां आरो गाबोनबो खारनायनि खौरां फैगोन सांग्रां जा नोंथांनि बिसियाबो गथ' गथाय गारनानै गुबुन हौवाजों जिखि जाया समाव खारलांनो हागौ मानोना जुलि जाखानाय आइजोफोरनि खारनाया गिख्रंथाव महर लादों समाजनि नेमखान्थि बा रावबो होबथानो हायाखै जुलि जाखानाय माखासे आइजोफोरखौ अखा नायोब्लानो सोरनिबा बिमा सोरनिबा बिसि सोरनिबा बिहामजो खारनायनि खौरां नखर संसार गारनानै खारनायखौ होबथानो थाखाय जेसेबां सांग्रांथि होनाय जादों बे थोबसेबो खामानियाव होआखै आइजो खारनायनि गोबां जाहोनफोर थानो हागौ दाया हिन्जावनिबो जानो हागौ बा हौवानिबो जानो हागौ बेनिखायनो संसार जानायाव सांग्रां जानाया गाहाम बे खेबाव चिरां जिल्ला बलांगुरि पुरादिया गामिनि राजा बसुमतारीनि बिसि जोमै बसुमतारीया खारदों गावनि 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोखौ गारनानै खारदों जोमै बसुमतारीया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 19 फेब्रुवारिनिफ्रायनो गावनि फिसाय आरो 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोखौ गारनानै खारदों जोमै बसुमतारीया उन्दै फिसाजोआ बिमाखौ नागिरनानै गाबबाय थादों होननानैबो फोरमायथिहरदों नखरनिफ्राय बेनिखायनो जोमै बसुमतारीया जेरावखि थायाथों मानो गाव जोनोम होनाय उन्दै फिसाजोखौ गोसोखांनानै जाहाथे अनहरो आरो गावनि न' फारसे गिदिंबोफिनो बेनि थाखायबो खावलायहरदों मानोना साननो गोनां
दाया सोरनियाबा फिसायनि जानो हागौ आरो सोरनियाबा बिसिनि जानो हागौ नाथाय बिसि फिसायनि गोरोबलायैनि थाखाय उन्दै गथ'साया मानो साजा मोननो गोनां जाखो मानो आलाय सिलाय जानो गोनां जाखो सासे फिसानि थाखाय बिमायानो बयनिख्रुइबो आंगोसिन जायो बिमाखौनो बांसिन फोथायो आरो बिमाखौनो बांसिन अनो नाथाय बे बिमायानो जुदि गावनि फिसाखौ आलाय सिलाय खालामलाङोबा सावा बिमानियावबो नांगोन बेनिखायनो गावनि फिसानि थाखाय जाहाथे न' फारसे गिदिंबोफिनो बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय हर गेजेरावनो गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव जायगायावनो सागु सुबुंनि जिउ खहा फुंनि 3 रिंगासो समाव हाबा जानानै गंसे टेम्पु गारिजों फैफिनबाय थानाय समावनो उल्टानिफ्राय फैनाय ट्राकजों गोख्रोङै सौग्रावलायदों जायजों सागु सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया बिहारनि लखीसराय जिल्लायाव जानो मोन्दों बिहारनि बिहारावरा गामियाव लखीसराय सिकान्दारा गाहाय लामायावनो जानो मोन्दों बे जाब्रबथाया जाय जाब्रबथायजों सागु सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङा फारियै वीर पासवान विकास कुमार विजय कुमार अमित कुमार आरो माखासे जाब्रबथाय जानायनि उनाव ट्राक सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खारखोमालांदों होननानैबो फोरमायथिदों मोनसे फोसावथाय मेगननि जेंना गोनां नोंथांमोनहा मोजां मेगननि डक्टर नागिरनानै खारथिंनो गोनां गैला बङाइगावनि चापागुरि र'डआवनो स्वागत हस्पिटालनि साखाथियावनो मेगननि डक्टरखौ मोननो हागोन आसाम अप्टिकेल मुंनि गंसे गला दं बे गलायावनो नोंथांमोनहा मेगननि डक्टर मोननो हागोन आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी MBBS MS डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन जेराव स्मार्ट टेक्न'लजिनि गेजेरजों मेगनखौ नायनाय जागोन बेलासे 2:30 रिंगानिफ्राय 6 रिंगासिमनि गेजेरावनो नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर मेघाली शर्माखौ लोगोसे बे आसाम अप्टिकेल गलायावनो ससमानि बायदि बायदि फ्रेम गगल बायदिखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन नोंथांमोनहा सुलाद लानोबा 9957378200 नङाबा 9859024064 बे नाम्बाराव कल हरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों